एथ' गोमोनै होबाय आरोखि आंखौ बे सनालिया फन हरब्लाबो हमलायबावासो फैगोन ना फैया जाखो गोदाव सोरावलै हास बयफ्रेन्ड ना बिदा जाखो बेलाय सनालि बे नामा बयफ्रेन्डा माथो जेरै खोन्थादों बिदिनो एखेथार दे थांसै आं औ दे हे ओंखायनोसो आंनि फन हरनायखौ हमलायाखै नोङो गारि गाखोनायाव खोनायाबा माबोरैथो हमनांगौ बेजों गाखोबोनायखायसो आंनि फनखौ हमनो हायाखै नोङो बिदि होननानै मोनथिबा आंनो लायगौमोन ना नोंखौ लायजाया माथो आं नोंनि बे साइकेलथारजोंनो खिबथाथा थै खेबथाफ्रासो माहाजोन जायोलै जेसेनो गांलाब गागथाब बाहायो एसेनो गरिब जायो मा बुजिनो नोंलाय ओं नोङो ओंखायनोसो साइकेल बोरायराय सालायग्राया खोब माहाजोनथार गार्लफ्रेन्डखौनो गारि गंसेजोंनो बेरायहोनो हाया थै बे गारि थाव सोनायनि फैसाखौ आरामसे जागोन आं मिथिगौ नोङो बे गारि बेरायनानै मा मोननो बे नोंखौ दोनफैना नोंनि बयफ्रेन्डसोमोन नामा लोगोसो होनदों बियो लोगोसो नोंजों थाबाय थानांगौबा खर'आनो गरम जाजोबसिगोन आं ए होननायखाय मोदोमाव नांदों हिनजावफ्रा बिदिनोलै एक्सट्रा बयफ्रेन्ड लाथारखायो हौवाफ्रा गार्लफ्रेन्ड थाखानानैबाबो एक्स गार्लफ्रेन्ड होननानै गोदान गोसोनो थगायनानै लायो थौदो थांसै फैदो खोमायानो बुंबोजोब्बाय आंहा बिनि खोथाखौ खोनासंबोनानै फंसे बाथ्राखौनो जावलेबाय थायो थै जाम्बि बेफोरखौ बुंबाय थायो नामा जों बेयाव सुखु दुखु गोसोनि खोथा फोरमायलायनोसो फैदों सिरि थादो नैबाव जिरायनानै रायलायनोसैथ' नैबाव हाहाब सोमखोर गाबनि गांसो सायाव नों हनजालिजों बे गारिजों फैनाय खोथाखौ आरो दा बखिखासै जाबाय दे औलै जिरायदो रायलायनोसै थान्दा मानसियानो हिनजाव बायदिसो फंसे खोथाखौनो फंसे बाथ्राखौनो जावलेबाय थायो हे नोंसिनि बे गोरोन्थि मावनायखौ नुनानैबो जोङो सिरि हांसो बोबा बादि थानांगौ आरोखि दे नोंनि मबाइल गोदानजों सेलफि लानोसै हे र' मबाइल गोदान लाबाय होननाया माथो दासिमबो किपेड मबाइलखौनो लागासिनो दं नोंलाय औ बेनो दङ नोंखौ एसे गोजोन्थों साननानैसो एसे थगायहरदां मोनथिखाथारदोंमोन आङो वाट्सएप खुलिजायाखै होननायावनो सोरबाखि एनड्रइड मबाइला वाट्सएप खुलिजायाल'सिनो थायो खिबथाथा मिथिगौ नोङो आं मानो एनड्रइड मबाइल लाया मानो किपेड मबाइल लायो खारन दङब्रा खोन्थादो दे नोंनि बे एनड्रइड मबाइल लायैनि खारनखौ थै मिथिगौ नोङो आं मानो एनड्रइड मबाइल लाया मानो बे नकिया गोदोनि मबाइल फिसाखौनो लायो आङो बे दैज्लां बोथोराव सारअन्थाइ अखा बांखानि बोथोराव कारेन्ट फैया इलेक्ट्रिसिटि बन्द जायो चार्ज होजाया दा एनड्रइड मबाइला गैयाब्लाबो फुल चार्ज होथारब्लाबो सानसेल' थांगोन बियो बेजों मा सलिनो जोंना जाहैबाय नैबे मबाइल फिसाया सप्तासे नोङो जेबो रायलायनाङा फुल चार्ज होदो सप्तासे रायलायबाय थादो बिदिखायसो आं एनड्रइडखौ लाया दा आरो जोंनाथ' एथ' गामि सिङाव एसे अखा हाब्लानो बार बारब्लानो कारेन्टआनो फैया ओंखायनो आङो मबाइल गिदिर एनड्रइडखौ लाया बेजोंनो सलियो ओंखायनोसो आंनि मबाइला अफ जायोब्ला गुबुन सिख्लाजों लाइन मारियो नोङो है आंखौ नोङो बोरै बिदि बुंनो हाखोरा सनालि जों जाबाय गामि सिंनि सेंग्रा मावो दाङो जायो लोङो थाखा खामायो बिनि उनावसो फन रायलायहरो मावनाय दांनायाव बेस्थ' जायो बेखौनो नों गुबुन सानबाय थोस एथ' थाखा फैसा खामायग्राबा माथो दाबो बाइक गंसेखौनो बायनो हाया नोंलाय थै बे बाइकआ कि सोरबा मैगं बायनाय बायदि जायो नामा सोरबा गिलु बालुनो माखौथो एफा सिन्था खालामबाय थायो नोंलाय साख्रिल' जाग्रोथोंना डाइरेक्ट थारखौनो बख'नोसै जाम्बि गिनो नाङा नोङो बिदि साननो नाङा आंखौ एथ' गलामैनो थागोन सानदों नामा नोङो माखौथो एफा सिन्था खालामबाय थायो नोंलाय बेनि गारिया बे नोंखौ दोनफैनायनि गारिया गाव बायनाय नङाथ' बिमा बिफा बायना होनायसो जोङो जोंनि साख्रिजों गारि बायगोन मा सानदों नोंलाय जाम्बि जेबो सिन्था दाखालाम नोङो गासिबो नोंनि सना दख'ना आइफन मा मबाइल नांगौ मा गाननांगौ जोबनांगौ गासिबो साफा होजोबगोन A to Z सेटिसफेक्सन जाम्बि
Ui, asal. Ui, नावलाय फैगोन र' ओइ सनालि बहाय थां नोंलाय ओरै फैथ'नोसै आयौ मिथिसार बाव मा खालामबाय थाखो नोंसोरलाय जिरायनायखौनो सोंबावथार एफा सान्दुं गोसायाव बहाय थांनो नागिरदोंलै आरो बेबो थाबायनानै बावसो लोगो हमहैनो नागिरदों आङो बोरायखौ बा थाबायनानै बावसो गावबो लांफैया गारिजोंबो लिंहरा आरो मा गारि भारा गैया नामा औहाय ना बाइकजोंनो बेरायनो मोनो ना कारजोंनो बेरायनो मोनो आरो गोजान गोजान जायगायावथ' थांफेरनोनो मोना टाइम दं दाबो गारिजोंबो बेरायनो मोनगोन गोजान जायगायावबो थांनो मोनगोन नों राजिबानो माबोरै जाथावना बेलाय बे खेबथायाखि बिदि फैसा गारथारगोन बे खोथाखौनो बुजिमारालै इनडाइरेक्टै बुंब्लाबो हिनजावफोरा डाइरेक्ट बुंब्लासो बुजिमारगोनलै मा डाइरेक्ट इनडाइरेक्ट खोथा बेलाय खोन्थादो दे जों सानैनि गेजेराव सोरखौ फसायो बुंनानै लानो हागोन होमबानो बेरायनोबो मोनगोन मा Ang नावलाय आंहा दंखायो उन्दोलै सनालि माखौथो सानबाय थाखो मा गारिजों बेरायनो गोसो गैया नामा ओमफ्राय मिथिसार ओमफ्राय थामफ्राय जेबो गैला जायोबा थौदो दानो माखौथो सानबाय थाखो अबाव बेरायहैयो ना मा होनो खुमब्रा औ दे आं दंखाजोबो दे गासिबो साइडआव दानि जुगाव रावखौबो सेना लायाबा मोनखाला रावबो ओरैनो बिरनानै फैया हाब खुमब्रा मासिबां देन्जार खोथा होननो रोंखोलै नोंलाय मानिनांगोन नोंखौबो ओमफ्राय मिथिसार जोंथ' सानैजों बेस्ट फ्रेन्डसो ना बोरैबा उसुबिदा जागोन नामाथाय जेबो जाया बेस्ट फ्रेन्डनिफ्रायनोथ' बेस्ट लाभार जायोना बे खिथायाथ' उनाव नोंखौ लाखानाय नङा बियो नायल' नोङो ओमफ्राय आंखौ सानफ्रामबो बेरायनो लांबाय थानांगोनहाय बिदि गोलोम बोथोरफ्राव न'आव थाबाय थानो बालायलाङो आंहा हाबाब गार्लफ्रेन्ड नङै समावनो बेसेबां बेरायफानो मोनोमोन नोङो आंजों आरो दाथ' गार्लफ्रेन्ड जाबावनोसैसो बिसास खालामाबा नै खुमब्रानावनो सों नोङो जेबो नङा दे सनालि लालायदो नोंना मिथिखायोना मिथिसारगौ आंनोथ' साइडआव बेरायफैबाय थानो मोनफ्राम जायोलै होनबालाय आङो बे खेबथानो फन हरनानै खिन्थानानै दोनहरखाथानोसै क्लियार जानानै थानायनि खोन्थानानै दोनहरनानै क्लियार खालामखाथारदो नङाबा उनाव डिस्टार्बसो खालामबाय थागोन बियो र' आं हरनि हेलौ सनालि सफैबाय नामा नोङो हे नै औ नै आंबो मोनसै ओहो आं सौहैनाय नंला नों लिंहरनायाव ससेसिमल' सफैबाय आङो ससेसिमल' सफैबाय हा लामायाव सोरबा किडनेप खालामबाय नामा नोंखौलाय औ सासे मानसिनि गोसोआ आंनि गोसोखौ किडनेप आयै खालामबाय सना बोरै लामायाव गोसोथोनाय मोनलाबायखो नोंलाय लामानि दाखोरखौसो बुथुमलाबायनानै लानो सानखो नामाखो नोंलाय नों बायदि खिबथाखौ लास्लायस्लाय लामानि दाखोरखौनो लानोसै आं है सनालि नोंखौ देनां आराम जाहोनो गारि सा बेरायहोनोसो आङो खिबथा जादोंमोन दानो बोरै बिदि सानब्रबखो नोंलाय आयै नोंनि खोथाखौ फोथायथोसैलाय मासे सैमानि खोथाखौ फोथाय है बाहायना गारजागोनथ' नोङो इउज खालामना गारजागोन नोङो आंखौनो लाफैफिननांगोन नोङो उनावहाय आयै थास दे दोनदो एबारनिफ्राय आंनाव कल दा खालामसै आयै दानबावबायसो खिबथा जाबाबो बिदिनो हिनजावफोरजों गारना खारलांजायो माहाजोन देखायब्लाबो जाख्ल' जायो देख' गस्ला नांगौ लंपेन्ट नांगौ मबाइल नांगौ होननानै आयै गावनिफ्राय आंनिफ्राय देरसिन हिनजावखौसो लानांसिगोन नामा नोङो हिनजावखौनो मोननाय नंला नामा गोसोथोनायफोरखौलाय आयै ना साइसआनो खमद्रायखो ना माखो इसर आयै मा जाबावनांगौ बिदिजोंलाय उन्दैसिनखौ लाबाबो दिगदार आरो देरसिनखौ लाबाबा मा होनगोन रायजो राजाफ्राबा इसोर फैदो थांसै न'लै खुमब्रा नोंनो सालायगारदो आंहा एसे मोजां लानांगोन ना